खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननाय सिबिनायखौ बावहरदों। लोगोफोर दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे स्पेशियल टपिकखौ लानानै फैलायबाय। दिनै आङो भिडिअखौ अनलि जायफोर बिथांमोनहा दिनै हठात 8 तारिख मे 2023 दिनैहाय स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बोर्ड जायखौ जों SLPRB होननानै बुङो बेनि आन्दारावहाय कन्डाक्ट खालामनाय माखासे गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनि रिजाल्टआ दिनैहाय फाइनाल आउट जाबाय। बेयाव जायफोर बिथांमोनहा सेलेक्शन जाबाय बिथांमोननो आं गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेचुलेसन जासिहरदों। जाहाथे बिथांमोनहा गाहाम देहा लानानै साख्रियाव जइन जानो हायो आरो समाजनि हारिनि हादोरनि थाखाय बिथांमोनहा मोजां सार्भिस होनो हायो। बेखौनो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियाव बावहरग्रोदों। दा दिनै बे SLPRB नि आन्दाराव कन्डाक्ट खालामनाय माखासे डिपार्टमेन्टआ जाहैबाय फारियै जेनेबा जेरै आसाम पुलिसाव दङ, एक्साइज डिपार्टमेन्ट दङ, फरेस्ट डिपार्टमेन्ट दङ, बिनिफ्राय फायार एन्ड इमारजेन्सि सार्भिसेस दङ, बायदि बायदि बिदिनो गुबुन गुबुन माखासे डिपार्टमेन्ट दङ। बेयाव टटेल 5000 सामथिं बेबायदि दंमोन खोमा पस्टआ। दा बेयावहाय जायफोरानाखि सेलेक्शन मोनबाय बिथांमोना जाहाथे जइन जानो थाखाय थियारि जादों आरो नेक्स्ट ट्रेनिंनि थाखाय थियारि जादों। मानो होनोब्ला ट्रेनिंआ हार्ड जायो, ट्रेनिंआवहाय खस्थ' जाखायो एसेबाबो जों बयबो मिथिखागौ। दानिफ्रायनो जाहाथे बिथांमोना प्रिपेयार जायो फिजिकेलि मेन्टेलि रेडि जानानै थाखायो, बेनि थाखाय आं खावलायहरबाय। आरो दायो मिथिनाय बायदिब्ला बे जिथुनाखि जइन जानायनि लेटार जायखौ जों एपइन्टमेन्ट लेटार होननानै बुङो बेखौबो थाबैनो मोननायनि आसायाव दङ। जिहेतु स्टेटनि गभर्नमेन्टआ 1 लाख जब होनायनि टारगेट लादोंमोन बिथांमोनहा। बायनो बियो जाबोगासिनो दङ। बियो दिनै जिथुनाखि रिजाल्ट आउट जाबाय बेबो 1 लाख जबनि आन्दारावनो गोलैगोन, इनक्लुड जागोन बेबो। सिगाङाव जिथुनाखि एपइन्टमेन्ट होदों बेखौ बिथांमोना थाबैनो होबोनायखौ नुनो मोननाय जादों। रिजाल्टनि एसे उनावनो बिथांमोना एपइन्टमेन्टखौ होदों। दा बेनि थाखायनो जोङो दाबो जों एक्सपेक्ट खालामनो हायो जे माने एपइन्टमेन्टआ थाबैनो जागोन, एपइन्टमेन्टखौ थाबैनो मोननो हागोन। बेनि थाखायनो जायफ्रा सेलेक्शन जाबाय बिथांमोना सिन्था खालामनो नाङा जे एपइन्टमेन्टआ माला मोनगोन, माला जइन जानो हागोन बेखौ। आरो जायफोर बिथांमोनहा दिनैहाय सेलेक्शन जायाखिसै, रिटेनसिम सहैदोंमोन, सोरबा रानिंसिम लास्ट स्टेजसिम सहैदोंमोन, इन्टारभिउनि लास्ट स्टेजसिम, नाथाय बेवहाय सेलेक्शन जायासै बा मेरिटआव थाङाखिसै, बिथांमोनखौबो आङो बेखौनो खावलायहरो जाहाथे नोंथांमोनहाबो नेक्स्ट टाइम नाजाफिनो। मानो होनोब्ला सेलेक्शन जानाया बेनो बे पस्टआ लिमिटेड थायो। बे पस्टखिनियाव जायफ्रा माने मेरिट बेसिसाव गाखोहैनो हायो बिथांमोनासो सेलेक्शन जायो। दा बेनिखायनो नोंथांमोना हयथ' सोरबाया 1 मार्कनि थाखाय थालांदोंबो जानो हागौ, सोरबाया हाफ मार्कनि थाखाय थालांदोंबो जानो हागौ मेरिटआव। दा बेनि थाखायनो बारा टेनसन लानांगौ दरखार गैया। नेक्स्ट टाइम नाजाफिन, निस्सय नेक्स्ट टाइम नाजाफिन, निस्सय नेक्स्ट टाइमाव माने फाइनाल सेलेक्शनखौ मोननो हागोन। बेखौनो आङो आसा खालामहरबाय। जोबथारनायाव आं बेखौनो खावलायहरबाय जायफोर बिथांमोनहा सेलेक्शन जाबाय फाइनाल बिथांमोनहा माबे माबे डिपार्टमेन्टआव सेलेक्शन जाखो बेखौ प्लिज अननानै कमेन्टआव खोन्थाहर आरो अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जाहाथे आङो नोंथांमोननि सिगाङाव नेक्स्ट टाइम आरोबाव माखासे इनफर्मेटिभ भिडिअफोर लाबोनो हायो। बेजों लोगोसे आङो जबनि सोमोन्दै जाहाथे नोंथांमोननि सिगाङाव इनफरमेसन लाबोनो हायो जेरावनाखि एडभार्टाइजमेन्ट ओंखारो अब्ला लोगोसे बायदिसिना जिखुनु साइटनि इनफर्मेटिभ भिडिअ जाहाथे आं नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो हायो। बेनि थाखाय नोंथांमोना आंखौ सापर्ट खालाम, नोंथांमोना सापर्ट होयोबासो माने भिडिअखौ बानायनो थाखाय मटिभेट जायो। दा बेनि थाखायनो आं खावलायदों नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो अननानै नोंथाङा भिडिअ गोदानब्ला चेनेलाव गोदानब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो जाहाथे उननि भिडिअआव आङो मोजां भिडिअ लाबोनो हायो आरो नोंथांमोना बयबो आंनि भिडिअखौ नायनानै जाहाथे एसेब्लाबो गोसोआव गोजोननाय मोनो आरो एसेबाबो जाहाथे इनफर्मेटिभ जायो बेनि थाखाय आङो नाजागोन। जाहाथे माने बांसिनानो दायो ससियेल मिडियायाव थानाया, अब्लाबो आङो मालाबा समाव माखासे जिनिसखौ लाबोगोन जाहाथे जायो सोरबा सासेनि थाखायब्लाबो बे इनफर्मेटिभ जागोन बेखौ आं सानो। बेनि थाखायनो आङो भिडिअखौ बानायनाय जायो। थ' आंनि भिडिअ बानायनायनि टारगेटआनो बेनो जे आं नोंथांमोननो माबा मोनसे शेयार खालामनो हायो नामा नैबे थांखिखौ लानानैसो आङो भिडिअखौ
नोंथांमोननो माबा मोनसे शेयार खालामनो हागोन बेखौ लानानै आं भिडिअखौ बानायनाय जायो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों।